वेस्टनि बरमगां टनि देबबर्मा साब जोनाल चेयारमैन टंगो खरकनै बरमगां दिनेश देबबर्मा बरमगां बिनय देबबर्मा ते बरो टंगो साब जोनाल चेयारमैन बरमगां कृपेश देबबर्मा ते औरwo TWF नि सेंट्रल सेक्रेटारि बरमगां दिना रानी देबबर्मा सदस्य भारती देबबर्मा चीनी डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट नुपुर देबबर्मा ते बावमाहाय केनो और फाइजा जत सीनियर लीडर्स बुमु खुलिया सीनियर लीडर्स रो आतुजाक जत ताकुतै बुखु जतनो पाइपले हमजाक माथाय चबानि चिबाय जों तिनि बेलाय खाना कपाल गाहाम जों मिटिं दाकुखा अब बुबाग्रा फाइनायनि दाकुमाया बुबाग्रानो मानिनाय जों बेलाय खाय दंथका बुबाग्रानि बागै जाखा खरालायानो आं बारा कक सागला बुबाग्रानि थानि तिनि जों कक खानाय मानखा हायपानो किसिसा कक सानाय चीनी बररो ताबु सिम्बल न थियै बसकानि इलेक्शनो ओरै फैनांलायजा आबो बुबाग्रानो हामकाय सायथानाय जोंखा राजनैतिक बाय थकक जामान राजनैतिक बाय थुंजामान चीनी बररो अनेक लेंरुं नांजाक खाबेलजाक आबोनि बागैनो माहाया सिपक सालायगोना थेबा पुइतसारि ते बिसास बायदि जे हाबु बाग्रा जोंनो ब लामाव तलांनानै थाङै दं जों सायमानो प्रजा बाय राजा फेरो प्रजानि वानचुकमानि जुदा राजानि वानचुकमानि जुदा तिनि महाराजा जोंनो थांचानि मारियाव तुबुइनाय ओ बसंनो फियकनानि बागैनाय कायसा लामा फुनुगुइ दंगो लाइफ्रो ताबु को माहाय कैनो चिन बरा ना केपें लायो हायसे जेकुनो एजेंडा न तुइना जेकुनो मान फाइ सप्ताय न तुइना डिमांड फाइ थांगा हंगाय बा चुक्तिंगै थांगा हंगाय आफु थाइजा कक सानाय न अमाहाय कैनो तिनि त्रिपाक्षिक चुक्ति बुबाग्रानि बिसिंति खायनानि थां तमनि जागावो आरोबो अनेक बरक जेमन CPM रो आनि नखलानि हातलां फायदे हाक मा जागनाय रो हिनि नाय सानाय रो खाय ताबु बो अमाहाय कैनो केबिन तंलायो ओ केबिन नायबो सालचा चिनो ओ डिमांड जखन इमप्लिमेंट फायानो आपनो बरो बुजिवानो आबनि बागै बुबाग्रानि तिनि जे कक सामानि न काहाम काय बुजि थानि हिनि नाय कक सावैनो आनि कक सामारन मथाका जतनन हामबाय हाय पेपले हामबाय माया हरफिरो सिनि मेराम स्वप्ना देबबर्मानो बिनि नाकुमान कक सायखलांमोन बागै फायदागे जों हायनो हाय जों कक रानाव थाफिनाय जोंना दाबु कक गोसारनाय सिनि TWF चेयरमैन बरमगां सर जगदीश देबबर्मा बनो अजरा याफरजों मंडी बाजार ST Assembly Constituency T Pramota YTF TWF TISF कथालायै सालसानि स्पेशल फाइनाल 2024 नि लोकसभा चौमारिनो तियै बुबाग्रानि दागि मंबाय कक बथमा कक लाम सालानिया हनै तिनि अरो संसाजाक सालचानि कायसा कन्वेंशन म कन्वेंशन नि बुबाग्राबाय चंजाक कोऑर्डिनेशन कमिटी तिनि अरनि चेयरमैन तिनि सम्मेलननि चेयरमैन बरमगां जम्बू देबबर्मा चिनारो तिनि नारवायो करा पाइफलाया थियासाक
जोंनि लाइफमानि कायसा प्रेजेन्ट हिस्ट्रि बुबाग्रा दाबो आसाय फाय जितेसा कताल खाय लाइफमा फाइटिं दङ बुबाग्रा तिनि चिनि अरनि नारवा यकरा आंकक बासानाय मिया 24 मार्च बुबाग्रानि प्रेस कम्पाउन्डआव जों थाङै कग्लाम सालायदिनि आं बुबाग्रानो साका जों अबनि बिसिंपनो बुबाग्रा we have a special conference tomorrow at Monday Korang Hall 11 a.m. अनि साग्राब लगे चिन एमएलए सगैयाखौ एमएलए आंजि परे सगैया बुबाग्रा सौ आं थांनाय नंनि खरा कन्भेन्सनाव ओंखायबा जों अनेक प्रिन्सिपा बेखौनो सानाखौ करिखा दिनाव बुबाग्रा दङ दायस आक्सु जाकचिनि म बांदाय विधानसभानि चिनि चंजा खासुकसा चिनि एमएलए फॉर्मर एमएलए राजेश्वर देवबर्मा चिनि सिनियर लीडर रामसा कथां दा खरकसा चिनि कथां एडिसिनि इएम चंद्रोदय रूपिनी बुसकांगा आचु तमाय जत डिस्ट्रिक्ट लेवल ब्लॉक लेवल वाईटीएफ पीडब्ल्यूएफ डिप्लोमाथा हाक्साल सामबानि फायनाय जतनि सेपिसि बुखौ गाहाम जनो बायफ्लेया चबानि चिबाया पदे आं तक बारासगनो सानाय ताखनो बुखरा मन जत्तनो सायमा खाना बुबाग्रा नि दुई दुमा बाय जंति प्रमथा लोकसभा चंमारि ताकलाय बुमतिके खायनाय नरक सायमानो गोबांमा बरक सिनियर मोस्ट 70 एबा अरा बरक दङ कयेकजना 60 एबा बरक दङ अनेक लोकसभा चंमारि लुक्का 1952 सालाव पहिला लोकसभा चंमारि इंगो दशरथ बलंग तगुतै लोकसभानि एमपि इंका 1957 सालाव देवाइसा चिनि अरनि लोकसभा चंमारि इंका अपूर्व परम चंद्र हरका गोबांमा चंमारि थांगा दाखलायनि लोकसभा चंमारि गुबुननि लोकसभा चंमारिनि साय कायसा गोबांमा इम्पर्टेन्ट खबजात गोबांमा जुदा खायजात आंनि लाइफआव दिस इज द फार्स्ट टाइम एनी लोकसभा चंमारिव भारत सरकार त्रिपुरा सरकार बुबाग्रा बाय स्वयं होम मिनिस्टार सारा भारतबर्षनि बुसकांगो सारा पृथिवीनि बरफ जत बरफनि जागो मोबाइल दङ जतनो मोबाइल नायनो सेमाका आमतिके चुक्ति खायमानि जरावो लोकसभा चंमारिव बुबाग्रा बुमति चाल खायदों मन जत लुगै दखाना अबनि बागै जों ताकलायनि लोकसभा चंमारिव जों तो थांनाय 2019 लोकसभा चंमारिव जों नुखा सेंटिमेन्ट मेसिमे इंडिया 2019 बीजेपी आईपीएफ की जोट सरकार पश्चिम त्रिपुरा बीजेपी निबो प्रार्थी आईपीएफ निबो प्रार्थी पश्चिम त्रिपुरा 44,000 भोट मानो पूर्व त्रिपुरा 45,000 भोट मानो 99,000 भोट दिस इज सफिशिएंट आसन हमका मुंगसामनो त्रिपुरा सारे बगै थाया ताकानि लोकसभा चंमारि इंकाय बुबागानि कक खरावै जत जन त्रिपुरा मथानि वारियर्स बुबागानि कक थायसा हाउ खिमायावै बुबागानि कक पचन लोकसभा चंमारिव भोट तखाय चिनि जाफावो फाइनाय 100% फाइनाय बुबाग्रा लीडरया बुबाग्रा एरें नौकी बरक्या बुबाग्रा हायनो नेता सामजाक बाया जों बुबाग्रानो आलका मकलबाय माननो हुकनाय बुबाग्रा चिनरनि लाइ बुबानि खरकसा जाति बुबाग्रानि कांग्रेस जों बिश्वास खालायो बुसकांनि चंमारिव जों मा गंनाय बनि बागै गोबां मा अरे परे बरक कक थांनाय फायो दाबो लामा कासुनाय खरसा खरंनि बरक गोजाम 3 बोसोर काका गारि माया गारमानि सिकिउरिटि माया गारमानि माधव बारि रगो दाबो बद्र मिसि बिस्रा मायनगो थाङै ओंखाय दंदिफो नरांना मादो मारियो गुलि गांनाय बरांना नरां बद्रनाय हनै ओंखाय दंगो नर भागय नाय बागै नर बसादि 2012
25 তারিখ এপ্রিল জিরেলিয়া বাজারও খড়গদম ত্রিপ্রাসাদ থানায় মনে থাকছেন ভোটিয়া নরবসাদী 1998 সাল জিতেন চৌধুরী আমলো জুলাই বাড়িও সাল তুথান খড়গদম চিনি শিকার বুথানাইল জনতাই মুখ ককইন বুথ জুলিয়া তাকলাই পিছাইয়া অনেক বছর রবে जों मा सानाय ताबक नरक आपातत अफ खायतमनि तामसाइमन डायमन्ड अफ ताकलाय लुइटन अफ चितन दंथं हरतन दंथं इस्का दंथं मो कालार टाइमनि निबाल बिसिंगो चितन इस्का हरतन दंनाय लुइटन अफ खायतन दे बगसं बहुत लाखा অনেক লোক ত্রিপুরা রাজ্য নঙ্গি দুইজন এমপি ত্রিপুরা রাজ্য সারা ভারত সারা ত্রিপুরা রাজ্যে 590টা পঞ্চায়েত মার্ক্সবাদী কমিউনিস্ট পার্টি নিয়ে যাবো 587টা ভিলেজ কমিটি সিপিএম নিয়ে যাবো 28টা এডিসি 28 জন সিপিএম ত্রিপুরা রাজ্যে শক্তিশালী 50টা বিধানসভা আসন থেকে সরকার খাজা নরকতম খাজা কিচ্ছু খাজা শুধু থুকা বনিবাগের কখনো সালিয়া তবে কখনো সারা তোমার আলি কক ফাঁসাবো ভূভাগরা কক সামানি তিনি শুধু খুঁজবাই সীমিতা খানা দি কোনো খাতা না দি তিনি ভূভাগরা কক সামানো ইয়াগারা খুঁজতে খেলাওই বেশি থাকলাম চটি খুঁজবা খেলাওই থাকলাম চটাই প্রক্রিয়া মকটাই প্রক্রিয়া বনিবাগৈ जों बुबाग्रा जा सामानि सावनो जों 330 फिट बुबाग्रा सह बुबाग्रा तंगाय जों तंगाय बेवसो जों मिटिं तंगा आगुतलाव थांलायनो आं तबासो कक सायावै जों मासिं तंगानि चिनि खासुकसा चिनि लाइबुमा बुबाग्रानि यागो आं ताबो माइक्रोफोन या फरेनाय जतनो खुलुमगा टिप्रामथा आयु ब्लकन बुबाग्रा आयु ब्लकन खुलुमगा Hai bai pria hambai maya furo sini DPC chairman borong sar Jyotisno Pini nakumani kok saklaman bagai fajai ke sini tini ni opana ni paitha kok narang nai sini habu bagra sini habu bagra tabu jora kaham ya furo